जोंनि बिसायख'थियाव देरहानाया जोबोद गोरलै बेवहाय जेबो गोब्राब थासारि गैया जा बिथांमोनखौ खावलायगोन जे खेबसे भट होनानै मोनसे सोलायनायखौ लाबोनो हाबाय दा बेनिखायनो फिन जोंनि लकसभानि बिजाथिखौ जाहाथे बयबो देरहाहोनो थाखाय रोजा रोजा भट होनानै बिथांनि जे आगोलनि थासारिया गैला बै समाव रायजो राजाफ्रा बर'खौ गाज्रि मोननानै बर'नि सायाव खुद्रिनाय दङमोन बिनिखायनो बिथांनो भट होदोंमोन नाथाय दायो बेबायदि गैला UPPL हान्जानि गिदिरथार सुबुं मेल मोनसे खुंनाय जायो आरो बेवहाय रोजा रोजा गुबुन गुबुन हारि धोरोमनि सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों बेवहाय जोङो जथेस्थ' थुलुंगानाय मोनदों बे रोजा रोजा सुबुंनि बाहागो लानायानो UPPL हान्जाया जे रायजोनि थाखाय मोजां मावगासिनो दङ बिनि फोरमानखौ दिन्थियो आरो बिनि थाखायनो जों थुलुंगाखांनाय मोनदों जे बिथांमोना जे जोंनि सायाव फोथायनाय जोंनि सायाव बिथांमोननि जि आस्था बेखौ लाखिदों आरो जोंनो जि अननाय होदों बिनि थाखायनो जोङो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनदों जे जोंनि जि थांखि बड'लेण्ड ओनसोलाव अरायसम गोजोन गायसननाय अरायसम रैखाथिखौ बयनोबो होनो हानाय आरो हारि माहारिनि गेजेराव खौसेथि खालामनानै ओनसोलखौ गासैबो बिथिंनिफ्राय जौगाहोनाय बे हाबाफारियाव जों आरोबाव गोख्रोङै खामानिखौ मावलांबावनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो लोगोसे बे गासैबो रायजो राजाफोरखौ जों UPPL दोलोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों लकसभा बिसायख'थिनि थाखाय जोंनि जि प्रिपारेसन बियो कमप्लिट जानानै दङ बेवहाय जोङो गोनो गोथो गैया जोङो बावैसो जोंनि बिजाथिखौबो जोंनि कोर कमिटि मिटिं जानायनि उनाव फोसावगोन आरो जिखिनि क'क्राझार लकसभा बा दरं उदालगुरि लकसभा मोननैयावबो जोंनि जि केम्पेइन बेयो स्ट्रङै सोलिगासिनो दङ बे हिसाबै एबार क'क्राझाराव जोंनि बिसायख'थियाव देरहानाया जोबोद गोरलै बेवहाय जेबो गोब्राब थासारि गैया दा नंखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जे खेबसे भट होनानै मोनसे सोलायनायखौ लाबोनो हाबाय दा बेनिखायनो फिन जोंनि लकसभानि बिजाथिखौ जाहाथे बयबो देरहाहोनो थाखाय रोजा रोजा भट होनानै आरो भारतआव मोनसे गोख्रों सरकार दानायाव बयबो मदद होयो बेखौनो आं बयनिसिमबो खावलायो बेबायदि जेबो थासारि गैया दायो UPPL BJP आरो GSP नि जि सरकार सोलिगासिनो दङ बेवहाय खुनु मोनसे दोलोनि जेबो प्रभाब बेवहाय गैया जों नुनो मोनाखै आरो BPF हान्जानिथ' रोजा रोजा सुबुंफ्रा सानफ्रोमबो जइन खालामगासिनो दङ दा बेनिखायनो फैबाय थानाय जि लकसभा बिसायख'थि बियो जोंनि थाखाय जोबोद गोरलै जागोन आरो गोबां भटआव जोंनि बिजाथिया देरहालांगोन बिथांनि जे आगोलनि थासारिया गैला बै समाव रायजो राजाफ्रा बर'खौ गाज्रि मोननानै बर'नि सायाव खुद्रिनाय दङमोन बिनिखायनो बिथांनो भट होदोंमोन नाथाय दायो बेबायदि गैला आरो खेबनै MP जानानै बिथाङा खुनु मोनसे खामानि मावाखै रायजो राजाया बिदिन्थि होनो हानाय बबेबा मोनसे लामा बबेबा मोनसे दालां बबेबा मोनसे स्कुल लुना होनाय बेबायदि जेबो बिदिन्थि गैया दा बेनिखायनो गुबुन हारिनि रायजो राजाफोर जाय बिथांमोननो भट होदोंमोन बिथांनो बे रायजो राजाफ्रा बिथांजों गैला ओंखायनो बिथाङा जेसेबां जि बुङा मानो नैबे बिसायख'थियाव बिथाङा खुनु कन्टेस्टआवनो फैनाय नङा मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटीज एज एप्रोप्रिएट कारिकुलाम सेन्सरी एक्सपीरियेंस बेनि अनगायैबो होलिस्टिक डेभलपमेंट सेफ एंड फ्री लर्निंग एनवायरनमेंट डेली वीकली एक्टिविटी रेकर्ड नेचर कॉर्नर लाइव CCTV सिक्योरिटी इमरजेंसी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट एयर कंडीशनिंग फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।